दिनै कलागुरु बिष्णु प्रसाद राभानि 52थि सोरगोआरि सान एबा थैनाय सान आरो बेखौ राभा दिवस हिसाबै भारतारियानो मिथियो आरो आसामाव बे हाबाफारिखौ सरकारि भाबै बेसरकारि भाबै बयबो खुङो आरो बिष्णु प्रसाद राभानि बे दिनैनि बे सानखौ कभिड प्रट'कल मानिनानै जोंनि दखरा जोंनि जिल्ला आरो जों मिरु हिसाबै क'क्राझारनि नैबे बड'फा चिल्ड्रेन पार्कआव दिनै जों खुंफुंबाय खोब माने बे साना जोंनि थाखाय ओंथि गोनां आरो बिष्णु प्रसाद राभाया सासे संग्रामि दैदेनगिरिमोन आरो बिथांनि आदर्श बिथाङा समाजखौ परिबर्तन माने सोलायनाय गुस्लाय होनायनि थाखाय जिखिनि हाबा मावदों बा माने थुनलाइ बिथिङावनो होन बा मेथाइ खननाय रोजाबनाय लिरनाय बिथिङावनो होन बा हारिमुवारि बिथिङाव जि मोनसे गणजागरन समाज बिथिङाव जि गणजागरन बिथाङा लाबोनायनि सिमांजों गासैबो हारि हारिसाफोरनि गोसोआव जेरैबायदि बिथाङा गावनि सानथौ सानस्रिखौ सोनो हादोंमोन आरो बिथांनि आदर्श आरो बिथांनि जि हाबा मावनायनि गेजेरजों गोग्लैसोनाय फिसा हारिफ्रा थांना थानो थाखाय माने साहस मोनदोंमोन आरो बिथाङा गासैबो हारिनि अधिकारनि थाखाय मोनथायनि थाखाय बाथ्रा बुंदोंमोन आरो बिथांनि बे मेथाइ आरो जायफोर माने राभा संगित दङ बा बिथांनि जिखिनि माने लिरनाय मावनाय बिथांनि जिखिनि बानबुंथाय बे बाथ्राफोराव जोङो मिथिनो मोनो दा बेखायनो बिथाङा सासे जोंनि हारिनि थाखाय जोंनि समाजनि थाखाय जोंनि आसामनि थाखाय जोंनि बड'लेण्डनि थाखाय सासे बेसेबांबा माने गिदिर सम्पद आरो बिथांनि जिखिनि मावनाय बिथांनि जिखिनि बिहोमा बेखौ जों अराय गोजोर खालामनांगोन दिनै जों कभिड प्रट'कलखौ मानिनानै कर'ना भाइरासनि समाव फिसा थेलेबलेबै जोङो हाबाफारि लादों उननि समाव जोङो बिष्णु राभानि बे हाबाफारि माने सानाव जायफोर हाबाफारिफोरखौ जोङो लायोब्ला जोंनि जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआव बिथांनि आदर्श बिथांनि जिखिनि संग्रामि सत्ता बिथाङा जे सासे जुजिनानै बा बिथाङा सासे खोथा बुंनानै खोब साहसनि गेजेरजों जुक्तिनि गेजेरजों बाथ्रा बुंनानै समाजखौ परिबर्तन खालामनो थाखाय जि मोनसे नाजानाय बा मावनाय बेखौ जों अरायबो मिथिहोनांगोन दा बेखायनो बिष्णु राभानि जि जिउ जारिमिन बिथांनि जिखिनि मावनाय दांनाय बेखौ जोङो बुंनानै बा खिन्थानानै जों फोजोबनो हाया आरो बिथांनि जिउ जारिमिनखौ जोङो फरायोब्ला इयुन जोलैया दिनैनि गोदान जोलैया जों थारैनो बिष्णु राभाया सोरमोन जों बेखौ मिथियो आरो बिथांखौ लोगो मोननाय बिथांजों खामानि मावफानाय बिथाङा गोथां समाव एखेलोगो हाबा मावफानाय गोबां बर' सुबुङा दिनैबो बिथांनि जि साहस बिथांनि जि बिहोमा बिथांनि जिखिनि सानथौ सानस्रि आदर्शखौ माने रोखा रोखायै बुङो दा बेखायनो बिष्णु राभानि जि मोनसे महान जि आदर्श बे आदर्शखौ जों फोथांना लाखिनांगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु जातीयताबादि सिन्ता जातीय माहारिबाद आरो माहारिनि रैखाथि थामोन्थानि थाखाय जेब्लाबो हाबा मावबोदों जोङो माने संग्रामनि गेजेरजों हारिखौ गायसननो नागिरनाय सोमावसारनायनि गेजेरजों हारिखौ फोथांना लाखिनो नागिरनाय सोमावसारनायनि गेजेरजों हारिनि अधिकार हारिनि मोननांगौ बा हारिखौ गायसननांगौनि थाखाय जिखिनि जोङो गोलाव सम संग्राम खालामबाय थारैनो बिष्णु राभायाबो बे मोनसे एखे लामाजोंनो बिथांनि आदर्श आरो सानथौ सानस्रिया माखासे लेभेलाव फारागथि दङब्लाबो नाथाय संग्रामनि जि सत्ता बे सत्ताया जेब्लाबो राइट डाइरेक्सनाव थाङो गोजोन्थों।